मोजां खौरां लोगोफोर नै दाख्लै बावैसो माने सानै हिनजावसा गथ' गोमाना दंमोन दा बिसोरखौ माने मोनफिननाय जाबाय आरो ना गोमानायखौहाय दा भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन आरो नायब्लानो जाबाय बिदिब्ला भिडिअखौ बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ। खुलुमबाय नोंथांमोनखौ नै दाख्लै बावैसो दि सानै माने हिनजावसा गथ' गोमादोंमोन दा बेनि थाखाय मोजां खौरां आरोना बे खौराङानो जाहैबाय माने बे गथ' सानैखौहाय मोजाङै मोजां मोनफिनबाय नागिरनानै बिथांमोना दा बुंनाय बायदिब्ला माने मोजां जायगायाव दं दाबो सेफटियैनो दं थिगैनो दं माने इसोरनि अननायाव जेबो जायाखै होननाय बादि आरोना थिग बेबादिनो दा मोनफिनबाय मोननानै दा बिसोरखौ माने लायनो थांगासिनो बा लायनो थांदोंमोन दा गावनो नै बिफाया गावनि खुगाजों बुंगासिनो बेखौ दसे नायलांबानो जाबाय भिडिअखौ। थेंक्स गड सोर नों थारैनो नायफिनहरबाय आंनि न'खरखौ मिथियाना गासैबो आंनि भिउवार्स आंनि अनसुलि नोंथांमोना इउटुबनि जा फेसबुकनि जा नोंथांमोना रोजा रोजा आंखौ मदद होबाय रोजा रोजा हेल्प होबाय नोंथांमोननि आंखौ अननानै बा आंनि न'खरनि दिक्कारफोरखौ नुनानै नोंथांमोना आंनि फिसा गोमानायनि सायाव भिडिअ हाजार शेयार खालामना होबाय दिनै फाइनालि आङो आंनि फिसाखौ मोननायनि लामायाव फैबाय जि जायगायाव आंनि फिसाया दङ बा बे सानै गथ'फ्रा दङ बे जायगानिफ्राय फन फैबाय दा जेराव दं बिथांमोना आंनि फिसामोना सेफटियैनो दङ नाथाय दिनै अफिस बन्द दिनै मोनलांनाय नङा आरो गथ'फोरनि माखासे डकुमेन्टस नांगौ बेखौ आङो दा न'निफ्राय बिहरगासिनो दङ आरो बै सासे गथ'नि बिगुमैयाबो फैगासिनो दङ गाबोन फुङाव जों लायसिगोन गथ'खौ भगबान इसोर दं माने नोंथांमोनखौ आं रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर होयो आरो बबे रावजों आं नोंथांमोनखौ सिबिनो रोंनो थेवब्लाबो जाय हक आं नोंथांमोननो बिदिनो भिडिअनि गेजेरजोंनो गोसो गोरबोनिफ्राय थेंक्स जासिहरबाय आरो नोंथांमोना हाजासे आंखौ सहाय खालामबाय हेल्प खालामबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम प्लिज बिदिनो गुबुनखौबाबो मदद होलांबाय थाबानो जाबाय जों बर'जों बर' रावखौबो नासयलायाजासे इसोर आरो बै जि जायगायाव आंनि फिसाफ्रा दङ बे जायगानिफ्राय बै जोंहा बर' मानसियानो सासे आब'आ आंनो फोरमायहरदों बा खोन्थाहरदों बे आब'आ मैयाना दाखालि फेसबुकाव पस्ट होना होदोंमोन जों नुसनाखै बा नायसनाखै दा आं बे आब'खौ आं माबे रावजों बबे बिखाजों आं अननाय जासिनो रोंबावनो थेवब्लाबो आंनि बुंनांगौआ बेनो बे आब'निसिम गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर आब' साबायखर नोंदि गावनि फंबायखौ मदद होदों हेफाजाब होदों बेनो जथेस्थ' आब' बेनो जथेस्थ' आरो आं नोंखौ सिबिनो बावनो जेबो रोङा आब' जों जाबाय सादा सिदा जाम्बा मानसि आब' थेंक इउ स' माच आब' थेंक इउ स' माच गाबोन लोगो मोनलायसिगोन बे आब'आ सोर नोंथांमोनाबो आंनि गासै भिउवार्सआबो नुनो मोननो हागौ आब'आ सोर आरो बहानि गासैबो ए टु जेड